बेलाव दं नामा रा अदाबा नै माथो ओंखाम संग्राया आरामथार माथो थ' मादैनि न'आ नैबेनो आरोना दायो दा एकदम गोदो माबामोन नालाय खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो खनसे बर' एरबा आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं लोगोसे आंबो नोंथांमोननि अननाय आरो सापर्टआव जोबोद मोजाङै नङाना आं दिनै मोनसे जायगायाव थांनो नागिरदों बेनो जाहैबाय जोंनि आंनि सासे लोगो दंमोन आरोना गोदो ओमफ्राय बहुद गोबाव बोसोर जाबाय आरोना थैनानै थांबाय ओमफ्राय दिनै बिथांनि माने बिमा दं आरोना हारसिङै थायो न'आ एकदम हाग्रा दुजोब्बाय आरोना ओमफ्राय न'आबो बारा मोजां अबस्था नंला हारसिं थायो दैबो लोमो बे जायगायाव माने मादै हारसिं थायो आरोना दा फिसालाफोर रावबो गैला फिसाला गेदेर दंमोन जा आंनि लोगोनि बिदाबो दंमोन आरोना बेबो थैनानै थांबाय ओमफ्राय दा मादैया एकदम हारसिं थायो आरोना सोरांजेननायनिफ्राय सानाबजासे हारसिं जायो आरो ओरैबायदि माने हारसिं जिबन माने ओरैबायदि थायो आरोना बेनिखायनो माने मादैखौ खनसे नायनो लुगैनानै दिनै आरोना गोदोथ' बिराद फैनाय जायोमोन नालाय माने बिसोरनिनो ओंखाम संनाय बिसोरनि बायदिसिना बिसिनावनो गोबाव थाफैनाय जायोमोन नालाय माने गोसोखांदों आरोना मादैयाबो माने मालाबा लोगो मोनबा थांथारला माथारला बुङो नालाय ओंखायनो माने दिनै ओरैनो बेस्थ' ना बेलेग दिनाव फैनो सोलाबबाय थाया नालाय ओंखायनो माने दिनै एसे रेस्ट मोननायखाय दिनै मादैखौ नायनो होनना फैदों आरोना थ' बिदिबा माबायदि आं नोंथांमोननो देखायलांबाय जायगायाबो माबायदि जागोन ओमफ्राय मादैया माबायदि अबस्थानि जानानै दङ थ' बिदिबा नायलांसै आरोना थ' बिदिब्ला थ' चालो फैयै मोनफैबाय ओरैबायदि हाग्रा बारि जानानै दं आरोना एखेबारे गोदोनि बायदि सिनानो गैला माने मोनसेबो सिन साब गैला आरोना सब चेन्ज जाजोब्बाय जायगाया ओरैबायदि चेन्ज जाजोब्बाय आं एसे सिगांनि देखायनोसै आरोना ओरैबायदि हाग्रा बारि जाना दं अरनबारि लामायाबो जोंबो एकदम असिना ओरैबायदि आसरित बबे लामाजों हाबो बिस्रा ओमफ्राय लामायानो गैला माथो बिसिना दासो गुन्दै लायना अमा जाहोखांनानै न' सिङाव थाबाय थाला होननानै अमाबो लादों अमा दङ हाब नोलो बारिया एसे एनैबो माबायाबाबो नोलोखौबो एवनोनो हालाबा एसे माबाबाबो गेजेरावल' एवो सानफ्रोमबो एवा नोलो माबानाया एवो बेलाव दं नामा रा गैया आबौ गैया जों बेलावालाय गैया गासिबो लांबाय नै माबा जोंना खारैनाय होनबाय दाख्लै माइ गायगोन नामा गायखायो माथो हारसिं आग्लायबायसो आग्लायो बिदि ट्रेक्टर हालेवनायाव फांसेजोंबो गोनां जायो गोदो सेस गय बारि बागान बारिया सेस आसरितथ'लै ओरैबायदि मोजां ग्रोम जायगामोन बे फख्रियावथ' हारसिं फबबाय बेना नै मादैया नैबावनो थायो आरोना दायो रावबो गैलिया नै मादैया नैबे न'आवनो थायो दायो बैसां लुबाय आरोना एकदम गोदो बे माबाया बिराद ग्रोम गय बारिमोन आरो नैबे ओमफ्राय नैबाव मोनसे फख्रि दंमोनलै बेयावबो ना फियोमोन बिस्रा एकदम औवा बागान गय बारि गोजामोन आरोना दा जेबो गैला दैफ्रावनो स्रां स्रिं जाजोब्बाय ना ओमफ्राय फिसालाफ्राथ' मिथिखाबाय आरोना फिसालाफ्राथ' सासे आंनि लोगोमोन बिसोरबो थैलांबाय सासे आर्मि दंमोन आरोना बेबो थैलांबाय हारसिं थायो बिसोरना बेयो न'आवनो थायो आरोना नैबेयाव ओमफ्राय दै लोमनानै ओरैबायदि माने नुवाखैनि अबस्थाया ओरैबायदि हाग्रा जाजोब्बाय आरोना मालाय अमा फिसिदों अमा फिसाया बुरजाथार नामा सयथामोन मासे थैबायादै माबा दंहैयो आरो
आगोल एसे मोजां जायगाया नै स्रां स्रां नारेंखल बिफाङाबो बबे जरावमोन फाथायनो गैला माथो नै बाथौआ गोदोनि बाथौआ बेयावमोन आरोना बिराद स्रां स्रां गोदो बिलबिल आरो बिराद समायना खालामदोंलै दैया नै न'आ एकदम दै लोमजोबनाय आरोना बेयावनो थायो मादैया नै हारसिं थायो रावबो गैया बिस्रा मा मा दं सिङावलाय अदाबा नै मालाय ओंखाम संग्राया आरामथार माथो गोमोन नामाब्रा जानो रोङा दे थ' लोगोफोर आं नैबे मादैनि न'आव मोनफैबाय आरोना मादै बेस्रा हारसिं थायो दायो रावबो गैयाला आरोना ओमफ्राय नैबे न'आनोमोन आरोना जों गोदो माने फैनानै बेयावनो गोबां बार थाखांबाय आरोना ओमफ्राय नैबे गाहायाव दै नुदोंना गासिबो बिदि नङामोन आरोना हाया सोब बिराद स्रां स्रां माबा गोजामोन बियो बिराद गोजौ जायगामोन आरोना बिराद माबा मोजांमोन ओमफ्राय नैबे उनथिं नुहुरनाय जेथुनाखि नैबे हाग्रा बारि ना बेफोर सब माने स्रां स्रां गोजामोन आरोना ओमफ्राय नैबे उनथिंजाय सब ग्रोम ग्रोम गय बारि औवा बारि गोजामोन ओमफ्राय नैबे नैबे नुनाय न'आ मोजांमोन आरोना बिराद गोजौ स्रां स्रां आराममोन ना ओमफ्राय बिदि बैसां नङामोन आरोना माने बे साहाथिं मोनसे न' दंमोन ओमफ्राय नै बिथिंजाय मोनसे बाथौ दं आरोना बिराद स्रां स्रां मोजांमोन ओमफ्राय नै बिथिंजाय मोनसे नारेंखल बिफां दंमोन आरोना जों हाना जाफैबाय थायोमोन ओमफ्राय नैबे न' उनथिंजाय बिराद ग्रोम ग्रोम गय बारि बागान दंमोन आरोना दा जेबो गैला ओमफ्राय दै लोमजोब्बाय माने दै लोमजोबनानै ओरैबायदि गाज्रि अबस्था खालामबाय आरोना नायलायनि ओरैबायदि माने हाग्रा नोलो सौसिलांनो हाया ओरैबायदि लामा गैयि खालामनानै दोनबाय आरोना जायगाखौ दा आं नुफैनानै ओरैबायदि आसुरित जादों आरोना जायगाया खाथिबाबो आं फैबाय थानाय जाया नालाय मिथिगौल' ओइजोंनो लामाजों थांलाय फैलाय खालामो थेवबो माने हाबफैनाय जायामोन आरोना दिनै माने एसे रेस्ट मोननायखाय माने आं जायगाखौ नायलाबायनो होननानै बेरायलाबायनो मादैबो हारसिं थायो नालाय बेखौनो माने नायनो होननानै फैनाय जादों आरो आंना थ' जायगाखौ एसे देखायनोसै आं मादै माबायदि जायगायाव थायो नायगिरदों नोंथांमोनाबो माबालै लारु बानायनानै नों माबायाबा बिमाया सावबा नोंनो सावनानै जा मना नांलाया खोमालै आखायाव नांसै माथो फन माबाबालाय मा ओंख्रि जायो मादैयालाय मा जानो बिदिनो दालि आलु दालि मैगं जेबो गैयाबा दै बायनाय टाउनावबो थांथारा खोमा नोलोबाराव मालाबा थाङो बिदिनो एखमबा नांगौ जाबाल' थांनाय जायो माबा थांबाय थानो बायो जेबो नङाबा नांगौबाल' थाङो एखमबा नै माला फानजानाय जायो लोगोफोर दसे मादैजों मोजां गाज्रि रायलायबाय आरोना गोबाव समनिफ्राय मालाबा लोगो मोनबाबो रायलायनाय जायामोन नालाय ओमफ्राय दिनै फैनायनि उनाव एसे रायलायनाय जाबाय आरोना ओमफ्राय जों बारा गोबाव खालामला आरोना मोनसे जायगायाव थांबावनांगौमोन आङो दिनै थांथ'ला आरोना ओमफ्राय जायगाखौ एसे देखायबावनोसै नोंथांमोननो माबायदिमोन जायगाया गोदोनि माबायदिमोन ओमफ्राय दा माबायदिमोन आरोना नोंथांमोना एसे नाय सोरबा माने बेयाव फैनानै जुदि नुखांनायब्ला जायगाखौ आसुरित जागोन आरोना नुबा आं खनसे एसे गिदिंना देखायनोसै आरोना जायगाफोराव नोंथांमोना नायदो आंबो नुखागोन लोगोसे नोंथांमोनाबो नुगोन आरोना आंबो नायथिंजोबाखै फारसेनिफ्राय ओरैनो डाइरेक्ट फैदोंल' आरोना थ' आं खनसे देखायनोसै जायगाखौ एसे देखायबावनोसै नोंथांमोननो माने मादैजों नैबे न'आव हाबनानै बिराद गोबाव रायलायबाय आरो आंना गोदोनि मोजां गाज्रि माने गोबोर बिराद जाफैयोमोन नालाय जों फैनानै लोगोफोरजों फैनानै फिसालाया आं बिराद लोगोमोन नालाय फैनानै बिराद गोबाव फैनानै थाफैयोमोन आंबो ओमफ्राय जाफैयोमोन आरोना ओमफ्राय मादैयानो संना होयोमोन ओमफ्राय बिब' सासे दंमोन आरोना ओमफ्राय बेबो हाबा जाहैबाय दायो ओमफ्राय बेबो संना होयोमोन आरोना ओमफ्राय दाथ' न'आव रावबो गैला नालाय मादैया एकदम हारसिं आरोना रावबो गैया माने सोरां जेननायनिफ्राय अखा थौखं सोरां माने सानाबजासिम 24 घन्टा माने हारसिं आरोना ओमफ्राय बबेबा बेरायनो लुबैबासो बेरायो आरोना बेरायनोबोनि जायगाया माबायदि ओरैबायदि अबस्थानि माबाखौथ' जायगाखौथ' नुखाबाय बेरायनायनि खुनु माबायानो गैखाया परिबेसानो गैखाया आरोना ओंखायनो माने हारसिं आरोना सोरां जेननायनिफ्राय थ' बेखिनियानो ओमफ्राय नैबे साहाथिंजाय आं एसे देखायनोसै नैबेफोर नुनायफ्रा गासिबो ग्रोम गोजामोन आरोना नैबे नोलो दंना बेयाव एकदम दै लोमनानै नोलो जाजोबदों आरोना गिदिर नोलो जाजोबबाय बेयाव माइ गायगोननो आरोना गोदोथ' बिदि नङामोन सब ग्रोम बारि बागान गोजामोन आरोना दै लोमनानै लोगो बेयाव बाला फैजोबनानै बिदि जाबाय आरोना दा एसे माबा जानाय हाया जिब जाबाय नालाय माइ गायजानाय जाबाय आरोना हाया ओमफ्राय नैबेथ' नै सौसिनो हाया ओरैबायदि ओमफ्राय नै नायलाय न'खौ माबायदियाव थानो गोनां जायो बेबायदि अबस्था जाबाय आरोना ओरैबायदि गाज्रि जाबाय नङा अबस्थाया एकदम
ओमफ्राय अमा फिलायबावदों आरो नै फिसाफोर दं आरोना माखासे बेखौ फानहरसिगोन होनदों आरोना माखासे गिदिर गिदिर लोदोंफोर नै ओमफ्राय बाथौआ नै दै लोमै लोमैनो रानजिं जिं जानानै दं आरोना आं न' सिङाव हाबहैबावनोसै एसे आथिं सुबाय थानोसै मोजां जाबायलै दैया एसे बोहैबा बोहैनाय मोनबा दैया एसे गोमोना बुस्थुआ औ जिगाबनिया फैदोंना दा नै नुबोदों माथो नुबोनाया बेसां हायसिंथ' आरो दा बे माबाया गाहाय जाजोब्बाय नङाबा इन्जुरा बेखि ओरै समान समान जोबमोन बैसा खुन्था हायजोबलांबाय नालाय इन्जुराबो गाहाय जाबाय बोथोरनांसिगोन खालमासिजों दैलांसि बोहै मोजां जावखौबो हागोन खिन्थु बिराद खस्थ' दं खिन्थु जेसिबिफोरजों बुखुनांगोन माबाखौ खुन्थाखौ खारगोन खिन्थु खारनाया बुखुनांगौबा सरखारनि मोनबा देनां लुदोलै थाथ'गोन फैगोन बायदि मोनदों माथो मोनगोन ना मोना थ' मादैनि न'आ नैबेनो आरोना दायो दा एकदम गोदो माबामोन नालाय ग्रोम ग्रोममोन नालाय दा नै बेबायदि जानानै दं आरोना बेस्रा एकदम नै हारसिं थायो आरो दायो उफायथ' गैला रावबोथ' गैला नालाय ओमफ्राय दा हारसिं थायो आरोना ओमफ्राय अमाबो फिसिदों मालाय नै ओमफ्राय जों थांबाय थानोसै आरोना मादै बिराद गोबाव रायलायबाय जोङो ओमफ्राय बिदाय लाबाय गोदोनि फैबाय थाग्रा जायगा नालाय एसे गोसोखांनानै फैदोंमोन आरोना नायनो फैदोंमोन मादैखौ माबायदि जागोन होननानै मानसियाबो एसे बुरैबाय गोदो एसे माबासिनमोन आरोना सिख्ला माबासिनमोन बैसो दंसिनमोन नालाय दा बुरैसिनबाय आरोना ओंखायनो माने नायनो लुगैनानै फैनाय जाबाय आं दे थाथ'दे मादै थांसै मालाबा फैफिनगोन दे थ' लोगोफोर भिडिअखौ आं दिनैखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय भिडिअखौ माबायदि मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो लोगोसे साबस्क्राइब खालामदो आरोना अननानै बेखिनियावनो बे दोनथ'बाय थेंक इउ फर वाचिं